सेरसे एसे बुरजा गाखोयो गोरलै गोरलैना बेगर जायाखै सबाय बिमा होनना लेस्रा होनो बेन्दों लाहांबाय नै बैसां होजोबनो मोनथ'वाखै ओरैसो दं नै एसे भिन्दी थाइबाय नै दिनै एसे खानानै मोनगोन बायदि मोनदों $90 से केजियाव दायो भिन्दिनि दामा नायनोसै दा बेसेबां मोनो लाइबो होफादों बेहाय एसे बुरजायानोमोन नाथाय दाखालिनि अन्थाइ अखायाव एसे नस्थ' जाबाय उग्लिजाजोब्बाय बिजौआ नैलाय नै थाइबाय बरिया भिन्दी खाबाय दिनै दाखालि बेसेबां ओंखारनायमोन होनदोंमोन 3 फवा मैया आधा केजि ओंख्रि जानो खादों जाहैदों दिनै 5 केजिसो ओंखारनांगौ जाबाय 2 केजिसो जांबायानो नै बारासो ओंखारगोन 5 केजिनि 5 केजि ओंखारोबा 80 थाखायै 400 मोनजेनसिगोन र' बरिया जादों नै हानिफ्रायनो थायदों पुरा सान्दुंजों बोरैबा नुदोंलै सेरसे एसे बुरजा गाखोयो गोरलै गोरलैना बेगर जायाखै केजि